लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार आयदा लाबोनानै फैदों बे जाहैबाय फेमास इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्ट दा बिथांमोननि सोमोन्दै बाहाय मोनगोन गासै भारतनि सायाव आरो जायो बेयो सिटेट आसाम टेट नेट एसएससि आरो बे जेखिनि जाया इनभाइरनमेन्टेल पार्टनिफ्राय बियो फैखागोनानोखा दा जोंहा टेट जानो नागिरगासिनो दं बेनि थाखाय नोंथांमोनहा बेखौ नायनो हानाय जागोन आरो नायोब्ला बुजिनो हागोन खेबसेनो नोंथांमोनहा दा स्किप खालामनो नाङा मोनफा मोनफा नायलांबानो जाबाय बुजिनो हागोन दा फैदो फार्स्टनिफ्राय लादिनि फार्स्टआव दङ नोंथांमोननो दिन्थिदों फरेस्टमेन अफ इन्डिया होननानै सोरखौ बुंनाय जायो होनदों फरेस्टमेन अफ इन्डिया होननानै जोंना सोरखौ बुंनाय जायोनो बे जाहैबाय अप्सन ए आनो जादब पायें बिथांखौ होननाय जायो बाखि मोनथामा नङा आरो बे जादब पायेंनि सोमोन्दै जों फैदो मिथिनानै लादिनि बिथाङा सोरमोन बबेनि दा बेयाव दङ नोंथांमोनहा नुगोन जादब पायेंनि बिथाङा जादब पायेंआ बिलंस टु बबेनि होनदों जोंनि आसामनिनो माजुलिनि आरो माजुलिया दङ जरहाट जिल्लायाव दा बेखौ गोसोआव लानो नांगोन आरो बेनिफ्राय बिथांनो थांनाय 2015 मायथाइयाव पद्मश्री बान्था होनाय जादों बे खामानिनि थाखाय आरो बिथांनि फरेस्टनि मुंखौ दा मालय फरेस्ट होननानैबो मिथिनाय जायो बेखायनो जादब मालय पायें होननानैबो बिथांखौ बुंनाय जायो जादब मालय पायें बिथांखौ बिबायदि होननानैबो टाइटेल दोननाय जादों आरो बेयो भारत आसामनिनो बेखायनो जिहेतु बाहाय नेक्स्ट जोंनि एग्जामाव बेखौ सोंनो हागौ बेयो कमन जानो हागौ आरो दा बिथांनि जिहेतु फरेस्ट दा बे फरेस्ट एरियाखौ गासै 550 हेक्टर्स होननानै बुंनाय जादों 550 हेक्टर्स आरो बेखौ बिथाङा 30 बोसोर जुजिनायनि गेजेरजों बे फरेस्टखौ बानायनो हानाय जादों होनदों जेराव माजुलि दैमानि जिं जिङाव बिथाङा बिफां लाइफां गायनानै गावनो मोनसे हाग्रामा ओनसोल बादि मोनसे ओनसोल सोरजिनो हानाय जादों दा बेखौनो होनदों जादब पायें नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो मेधा पाटकार बिथाङा नोंथांमोना नुदों मेधा पाटकार बिथाङा गाहायनि बबेजों सोमोन्दो दङ होनना सोंदों नोंथांमोननियाव बाहाय दङ मेधा पाटकार बिथाङा गाहायनि बबेजों सोमोन्दो दङ मोनसे दं फार्स्टआव नर्मदा बाचाव आन्दलन बेनिफ्राय सिपक' मुभमेन्ट बेनिफ्राय ग्रिन रिभलिउसन दा बेयाव जोंहा बिनि राइट एन्सारा जाहैबाय मेधा पाटकार बिथाङा लिडिं खालामदों नर्मदा बाचाव आन्दलनखौ आरो नर्मदा बाचाव आन्दलननि सोमोन्दै जों दा गाहायाव फंनैसो खिन्थागोन सिपक' मुभमेन्टनि नङा ग्रिन रिभलिउसननिबो नङा मेधा पाटकार बिथाङा दा बेखायनो बेखौ गोसोआव लानांगोन दानिया फैदो मेधा पाटकार बिथाङा बबेनि एबा मा आयदानि सायाव बिथाङा लादोंमोन दा बेहाय दङ जोंनि भारतआव गोदो उदांस्रि मोननायनि उनाव माने 1947 मायथाइनि उनाव नर्मदा दैमानि सायाव मोनसे दाम एबा बान्दो खोनो नागिरदोंमोन जायखौ सरदार सरोभार होननानै बुंनाय जादोंमोन सरदार सरोभार मुंनि मोनसे बान्दो खेनो नागिरदोंमोन होनदों जेराव बे बान्दोखौ होयोबा महाराष्ट्र मध्य प्रदेश आरो गुजरात बे मोनथाम रायजोनि गेजेरजों बोहैलांनाय बे जाहाथे नर्मदा दै बेनि गाहायाव आफाङाव थानाय मानसिफोरनि थाखाय जोबोद खैफोद लाबोगौमोन दा बेनि थाखायनो बिथां मेधा पाटकार बिथाङा बेनि थाखाय सोमावसारदों आरो बे सोमावसारनायखौ गासै महाराष्ट्र मध्य प्रदेश आरो गुजरात मोनथामबो रायजोनि थाखाय जानानै बिथाङा नर्मदा बाचाव मुंनि मोनसे रिभलिउसन एबा जांख्रिखांनाय लाबोदों होनदों दा बेखौनो बिथाङा गोनांथार बेनि थाखायनो इनभाइरनमेन्टनि थाखाय दानिया फैदो सिपक' मुभमेन्टखौ सोर दैदेनदोंमोन होनदों जोङो बयबो मिथिगौ सिपक' मुभमेन्टनि सोमोन्दै एभ्रि इयार कुइसन फैयो दा बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन बाहाय गासै मोनब्रै अपसन होदोंमोन आं नोंथांमोननो मोनब्रै अपसनाव साब्रैबो मानसिया इम्परटेन्ट आरो बेखौ गासैबो मोनफा मोनफा लालांगोन दा फार्स्टनिया जाहैबाय बेनि सिपक' मुभमेन्टनि दैदेनगिरिया जाहैबाय सुन्दरलाल बहुगुना सुन्दरलाल बहुगुना बिथाङा लादों सुन्दरलाल बहुगुना बिथाङा सिपक' मुभमेन्टखौ खालामदों आरो सिपक' मुभमेन्टनि सोमोन्दै मोननैसो बाथ्रा नोंथांमोनहा बाहाय मोनगोन सिपक' मुभमेन्ट जायखौ मानो होनदों मोनसे हाग्रामायाव बिफां लाइफां दाननायखौ रैखा खालामनो थाखाय हाग्रामानि बिफां लाइफांखौ गोबानानै जुजिनाय मोनसे जोबोद गिदिर सोमावसारनाय दा बेखौ आं बुंनो थांला बाहाय गोलाव सम लागोन नाथाय नांगौ जायोबा गुबुन मोनसे भिडिअ लाबोगोन दा जिखिजाया सिपक'नि मिनिंखौ मा होनना बुंदों इमब्रेस एबा थ्रि हाग्गार्स होननानै बुंनाय जादों नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लाबाय जाबाय आरो सुन्दरलाल बिथांनि थाखाय मा खालामदों होनदों एवार्ड होदों लाइभलिहुड एवार्ड 1987 होनाय जादों होनदों बिथांनो बेखौ गोसोआव लाफाबानो जाबाय दा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन हिसाबै दङ गाहायनि सोर उत्तराखन्डआव सेफ वाटार मुभमेन्ट खालामदोंमोन होनदों उत्तराखन्डआव सेफ वाटार मुभमेन्ट माने मा हाजोनिफ्राय साहानि हिमालय हाजोमानिफ्राय बोहैबोनाय दैखौ रैखा खालामनानै बिथाङा गोबां खामानियाव बाहायनो थाखाय मोनसे जुजिनाय खामानि मावदोंमोन आरो बे जाहैबाय सेफ वाटार मुभमेन्ट बेखौ जोङो होनदों राधा भाट बिथाङा होनदों नैबे से नाम्बारनियानो अपसन ए आनो राधा भाट बिथाङा दा बेनो
बे खामानिखौ मावदोंमोन आरो राधापातआ मा होनदों कन्डाक्टर अफ नैबे मोनसेबाव मानि नैबे बेखौ कन्डाक्ट खालामदोंमोन होनदों बिथाङा माबि बिद्या जात्रा बे बिद्या जात्राखौ बिथाङा राधापात बिथाङानो खालामदों होनदों दा बेखौ गोसोआव लाफा बेनिफ्राय दङ वाटारमेन अफ इन्डिया सोरखौ बुंनाय जायो होनदों बेथ' बिराद इम्परटेन्ट जोबोद इम्परटेन्ट वाटारमेन अफ इन्डिया बेयावबो मोनथाम नोंथांमोननो होदों बाहाय बेयाव दङ राजेन्द्र सिं बे जाहैबाय राजेन्द्र सिंआ वाटारमेन अफ इन्डिया बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नैबे गुबुन गुबुना मुंदांखा गुबुन गुबुन सुबुंफोर बेखौ आं खिन्थाथ'ला लाब्रा जागोन जिखिजाया मानो नैबे आहम राजानि सानथ्रि गाहाय जोबथारनाय बेनिफ्राय एडम स्मिथआथ' इक'नमिक्सनि फादार बेखौबो नोंथांमोना मिथिगोन जिखिजाया मानो अब्ला जोंना मा जाबाय वाटारमेन अफ इन्डियायाव राजेन्द्र सिंमोन बे फैबाय बेनिफ्राय वाटारमेन अफ इन्डिया राजेन्द्र सिं बिथाङा बबेनि होनदों राजस्थाननि आरो बिथांखौनो मोनसे एवार्ड होनाय जादों बे जाहैबाय रमन मेगसेसे एवार्ड 2021आव बेखौ होनाय जादों सोरनो राजेन्द्र सिंनो होनाय जादों राजेन्द्र सिंआ राजस्थाननि मामोन वाटारमेन अफ इन्डिया बेनिफ्राय दङ गाहायनि बबे इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्टआ फिल्म मेकारबो होनदों माने फिल्म मेकार एबा फट'ग्राफार बेजों सोमोन्दो दङ होनदों बे जाहैबाय फार्स्टआवनो दङ प्रदीप क्रिश्चियन बे प्रदीप क्रिश्चियन बिथाङा मा होनो इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्ट जोबोद गेदेर आरो बेयो अब्लाबो बेयो सासे फिल्म मेकारबो होनदोंमोन दानिया बे बिथाङा बबेनि होनदों बिथाङा जाहैबाय मध्य प्रदेशनि सिङाव थानाय पन्चेमारी मुंनि जायगानि बेनिफ्राय जोंहा चन्दी प्रसाद भाट बिथाङा बबे सोमावसारनायजों सोमोन्दो दङ होनदों बबे सोमावसारनायजों सोमोन्दो दङ होनदों सोर बे चन्दी प्रसाद भाट बिथाङा बे जाहैबाय सर्वोदया मुभमेन्ट आरो गासैबो बेफोरो मोनफा मोनफा इनभाइरनमेन्टनि मुभमेन्ट गोजा एबा रिभलिउसन दङ बेफोरखौ मोनफा मोनफा नोंथांमोना नाय बे जाहैबाय सर्वोदया मुभमेन्टजों सोमोन्दो दङ चन्दी प्रसाद भाट बिथाङा दा बेखौ गोसोआव ला बेनिफ्राय बिथाङा बबे मामोनबाव मा मोनसे गोनांथारबाव होनदों फाउन्डार अफ तासली ग्राम स्वराज संघ बिनि थाखाय बिथाङा गायसनगिरि होनदों आरो बिथाङा 1964 मायथाइयाव बेखौ गायसनदों होनदों सोरमोन चन्दी प्रसाद भाट बिथाङा दानिया डक्टर भान्डना शिव एबा शिव बिथाङा बबे सोमावसारनायजों सोमोन्दो दङ होनदों डक्टर भान्डना शिव बिथाङा बे जाहैबाय ग्रीन रिभलिउसनजों बिथाङा सोमोन्दो दङ माने बे ग्रीन रिभलिउसनाव बिथाङा भारताव जानानै बेखौ लिड खालामदोंमोन दा बेखौ गोसोआव लानांगोन आरो बिथाङा फाउन्डार अफ नवदाइनानि बिथाङा फाउन्डारबो होनदों डक्टर भान्डना शिवआ दानिया नेक्स्टआव दङ सोर इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्टआ रेइन वाटार हारभेस्टिंजों सोमोन्दो दं माने अखानि दैखौनो सेभ खालामनानै बेखौ सुबुंफोरनि थाखाय बाहायनायनि थाखाय खामानि मावदोंमोन एबा सोमावसारदोंमोन होनदों बे जाहैबाय सुनिता नरायन बिथाङा बेखौ खामानि मावदों माबे इनभाइरनमेन्टेल एक्टिभिस्ट बिथाङा सासे जोबोद गिदिर आरो बियो रेइन वाटार हारभेस्टिं खालामदों अखानि हादैजों माने अखानि दैखौ सेभ खालामनानै बिथाङा खामानियाव बाहायनायनि खोथा सानदोंमोन होनदों आरो बिथांनो मोनसे समाव 2015 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय 2005 मायथाइयाव पद्मश्री बान्था होनाय जादों सुनिता नरायन बिथांनो बेखायनो बियो जोबोद गोनांथार पद्मश्री 2005 बेनिफ्राय जोंहा सेभिं ट्रिज इन दिल्ली प्रग्रामखौ सोर दैदेनदोंमोन होनदों बे मोनसे जोबोद गिदिर रिभलिउसन नङा बियो नाथाय दिल्लीयाव बिफांखौ सेभ खालामनांगौनि थाखाय मोनसे गिदिर प्रग्राम माने सोमावसारनायानो बेबो मोनसे बे सोमावसारनाया जादोंमोन होनदों दा बेखौ सोर दैदोंमोन बे जाहैबाय अन्नदिस पाल बिथाङा बेखौ दैदेनदों होनदों बे अपसन इयानो बाखि मोननैया नङा बेनिफ्राय गाहायाव दङ गाहायनि सोर इनभाइरनमेन्ट एक्टिभिस्टखौ हिमाचल प्रदेशआव जांख्रिखांनाय दैदेननायखौ नुनो मोन्दोंमोन अदेबानि सोरो हिमाचल प्रदेशआव आबहावानि सोमोन्दै एबा आबहावा रैखाथिनि थाखाय मोनसे रिभलिउसन खालामदोंमोन हिमाचल प्रदेशआव दा बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन बे जाहैबाय किनक्रि देबि बिथाङा अपसन एयानो किनक्रि देबि आं अपसन एखौनो नोंथांमोननो गोरलै सिम्पल बुजिनायनि होबोबाय थादों गासैयावबो दा बे किनक्रि देबिया हिमाचल प्रदेशआव मोनसे इनभाइरनमेन्टेल मुभमेन्ट खालामदोंमोन होनदों बे जाहैबाय दानिया बिथाङाबो मोनसे एवार्ड मोनदों बेखौ गोसोआव लाफाबानो जाबाय स्त्री शक्ति एवार्ड 1999आव बेखौ बिथाङा मोनदों दानिया फैदो थ्री मेन अफ इन्डिया सोरखौ होननानै बुंनाय जायो होनदों बे जोबोर इम्परटेन्ट थ्री मेन अफ इन्डिया सोरखौ बुंनाय जायो होनदों बे जाहैबाय मरिमुथु यगनाथन बे मरिमुथु यगनाथन बिथाङा फार्स्टनियानो मरिमुथु यगनाथन बिथाङा थ्री मेन अफ इन्डिया होननानै मिथिजानाय जादों होनदों इनभाइरनमेन्टेल बिथिङाव दा बिथाङा जोबोद गोनांथार आरो बिथांनि थाखाय जोंहा माखासे बाथ्रा मिथिनांगौ दङ बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन
बिथाङा तामिलनाडुनिमोन आरो बिथाङा मा होनदों गैयाबाबो खमावबो 1 लाख बिफांफोर गायनानै होदों होनदों। 1 लाख बिफांफोर गायदों होनदों बे हारसिङैनो आरो बिथाङा गाव साख्रि मावनानै 40% गावनि सेलारिनि 40% रांखौनो एबा फैसाखौनो मा होनो बिफां गायनायाव बाहायो होनदों। दा बेखायनो बेखौ जोबोद गिदिर सासे बिफां गायग्रा हिसाबै बेखौ ट्री मेन अफ इन्डिया होननानै फोसावनाय जाबाय सरकारा आरो बेखौ बिथांनो मोनसे टाइटेल होनाय जाबाय दा इंराजियाव इक' वारियर होननानै टाइटेल होनाय जादोंनो एबा इक' वारियर होनाबाबो बेखौ मा होनोनो सुट्रु सुजाल सेभाइ भेरार बिथांखौ बेबायदि होननानैबो बुङोनो सुट्रु सुजाल सेभाइ भेरार बे जाहैबाय जोंनि इंराजिनि नङा गावसिनि रावजों दोननाय जानो हागौ। बेनिफ्राय इक' वारियर बे इक' वारियरखौ गोसोआव लाबानो जाबाय इक' वारियर होननानै बुंनाय जायो होनदों सोरमोन जोंहा ट्री मेन अफ इन्डिया मरिमुथु यगनाथन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बेखिनिमोन आरो गुबुन गुबुन थाबावनो हागौ नोंथांमोना आं गासै 12सोल' होनो हाबाय। बेनिफ्राय जाखिनि दङ नोंथांमोनहा गुबुन गुबुनफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन जायखिजाया इउपि आरो एलपि गासैनिबो बहुत गोबांथार भिडिअ ओंखारलांबाय एनि एमआइएल पार्टनिफ्रायबो गोबां दङ बेनिफ्राय ग्रामारबो गोबां दङ ससियेल साइन्सनि गोबां दंसै बेनिफ्राय 2019नि सल्भ पेपारबो मोननै दङ नोंथांमोना गासैखौबो चेक खालामबानो जाबाय गासैबो बिथिङानो टेटजों रिलेसन गोनां नोंथांमोना नायलांदो एसेनोसै गोजोन्थों।